खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 28 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायसंना लाबाय। मेष राशि खरसानि सायाव सामलाय गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7 गाबा गोमो। बृष राशि राङारि थासारिया गोख्रों थागोन। मोनसे गेदेर जाफुंसारनाया जाथावना जानो हागौ। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4 गाबा गोथां। मिथुन राशि नोंथाङा फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। नखरजों दावबायनाया मुलाम्फा गोनां। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8 गाबा सोमखोर गाब। कर्कट राशि रां थिसननायनि सायाव मोजाङै सान। नों सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3 गाबा गोमो। सिंह राशि राङारि मुलाम्फानि थाखाय मोजां आसा दं। हरखाबै दावबायनाय जौगाया जोनोम जागासिनो दं। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9। कन्या राशि खरसाया बांनो हागौ। सोलोजों रां थिसननो हागौ। दावबायनाया मोजां जागासिनो दं। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9 गाबा गोजा। तुला राशि राङारि मुलाम्फानि आसा दं। थाबथानाय रांखौ मोनफिननो हागौ। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6 गाबा गुफुर। वृश्चिक राशि रांनि बाथ्रायाव सांग्रां जा। खहा जानो हागौ। गोग्गानायनिफ्राय गोजानाव था। बेयो नांलाय खमलाय जाहोनो हागौ। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3 गाबा गोथां। धनु राशि हरखाबै रां मुलाम्फा जानो हागौ। गोदान सम्पति बायनायनि थाखाय मोनसे मोजां सम फैगासिनो दं। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2 आरो गाबा गुफुर। मकर राशि राङारि दिदोमथि फैगोन। धोरोमारि दावबायनायनि थाखाय जगा दाजागासिनो दं। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1 गाबा सना गाब। कुम्भ राशि सोलोजों रां थिसन आरो नोंथाङा रां मोनगोन। नों सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5 गाबा गोथां। मीन राशि राङारि आयदाफोराव सांग्रां जा मानोना फोलानाय जानो हागौ। बिजिरसालिजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनो हायो। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6 गाबा गलापि। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।